खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थालायबाय नै दिनै आङो न'आव थांनो नागिरदों नोंथांमोनहा आंनि जोनोम जायगाखौ नायनो होनबाय थादोंमोन नालाय दिनै आङो न'आव थांनो नागिरदों आरो नै जोङो दा हाग्रामायाव दसे थाथ'बाय आं ब्लगखौ न'निफ्रायनो लाबोआसै न'आव लाबाय थानाय जाखायो बिनिखायनो नै हाग्रामायावनो एसे आंनि इन्ट्रडाक्सनखौ होफैबाय आरो लोगोफोर बिदिब्ला जोङो थांबाय थादोनि बेलासियावबाथाय आलदा जाखायो भिउफ्रानो जोङो दा थांबाय थानोसै लामायाबो बिराद गाज्रि खानायखाय आयौ जै लामानि ओरैनोबाबोथ' आमथिखा लामाया गाज्रिखा सोरबा मानसिफोरा फैग्राफ्रा मिथिखागौ आमथिखानिफ्राय बङाइसिम थांनांगौबा लोमजालायोसो लोगोफोर अखा हाबाय लोगोफोर नै अखा सिजानासो थांगासिनो दङ रिमझिम अखा मानो हायो नोङो गोसो गोरबोखौ आंनि मानो बिलिर फैयो मानो बिलिर फैयो गारामायानो सोमावनांलाया ओरैबायदि लामायानो गारामाखौ सोमावनांखायो सारेगामापा होननायनि अखाबो सिजाबाय जिबो खाखुबाय बेवाइनि ससमाखौबो हमना लाबाय आङो नै नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों नै बिथाङा जोंना सिजानानै बोरैबा जाजोब्बाय আমার বলেছে ক্ষমা করে দেন মানে আমি গীতাছি শ্বশুরবাড়ি গীতাছি আর ওই যে বরুণ যে আমার চপ ভিজিয়ে দিলাম এনে খাওয়াইছে আর শ্বশুর বাড়িতে যাই তা এই रोङालांबारा बिथाङा दिनै जोंना एकदमबारे खुगाया बर'आनो ओंखाराखैनो खालि बेलेग जाथि जाना फैदों बिथाङा আমি শ্বশুর বাড়ি যাম আজকা এই বরগুনত এ আল্লাহ गय बागान अखा हानानै बिराद मोजां जादों आयै नङा बादल बरसा बिजुली साबुन का पानी चिचु मौसम सा atau jomani kau jana bilang gedang buruk langawada neng jebla dau jana bilang gebra hatung lanaku pergi लोगोफोर बै नुहुरनाया जाबाय गोदान कलेज खैला मैलायाव गायसनगासिनो दङ खालमासि अपेन जागोन खोमा मडेल कलेज लोगोफोर सोरबाफोर हाबनो गोसोबा हाबफैनो हागोन बेखौ आमथिखायावसो गायसनगौमोनब्रा ओमफ्राय जायगा गैयाना आच्छा बिनि थाखायनो खैला मैलायाव लाबोनांबाय दे लोगोफोर खनसेहाय बुहुमनि माबा दावराव जालायनाया बेनोब्रा कलेजआ ओइ लोगोफोर नायनो हागोन बुहुतनि दावराव जानाय बे कलेजआव दाबो कमप्लिट जाथ'वाखै बैथिं दंबावो आङो लामानिफ्राय देखायबाय सिङाव हाबनो मोनो हाबबालाय ओरैबायदि गिदिर आरोना ने बबेबा साइडआवनो दंब्रा बिफाङा बुरै माखौ जाबावनो बुरै माखौ जाबावनो दुब्लि फोथाराव माइ गैलिया दैसा बिलोआव ना गैलिया गोरि जुगावलाय जेबो गैलिया फेरखं जेबो गैलिया गयबारि फेरखं माखौ जाबावनो लोगोफोर जोङो दा नै खैला मैला मायानो होनजाबाय लेसु बा थाइजौ लोगोफोर नै ओरैजाय लामा गोदान बानायगासिनो दं आरोना खावथं मोनहाङाव ओमफ्राय अखा हानो नागिरदों नै फुरा गोसोम जाजोब्बाय जोमैया इखिजाय दुब्लि दंमोन आरोखि बिराद गुवार ओमफ्रायो लामा जाजोब्बाय नै सब बैजोंसो खारोमोन सिगां लामाया बै दंफां नुहुरनाय खिनियाव माने बैयाव जोंसोमोन लामाया ओमफ्राय नै दा ओरै बानायगासिनो दङ सिदा बानायबाय आरो लामाखौ
बे लामाया मोजां जाबासो थाबायनो मानो बा गारि गाखोनोबो खस्थ' मोननाय नंला लोगोफोरनि दासो बानायगासिनो दङ अखाबो फ्रि फ्रि हाबाय थादों अखा दसेनो हायो दसेनो हागायो फुरा जोमै लामायानो गैया माथो लामायानो गैया माथो ओहो लामाखौ नुवासां बबे बे लामाया डाइरेक्ट आमथिखा सहैगोनब्रा ओरै खायलें खायथिंमोन नालाय ओमफ्राय बे लामाखौ ओरै सिदा फिंदों माने हाब'जों लामाखौ सिदा फिंबाय दालाय जेरै बैयावबो फिंबोगासिनो दङना बिदिनो फिंदोंब्रा ओरै खायलें खायथिंमोन नालाय थ' बिदिब्ला আমি এতিয়া চুচুৰবাৰী কৰ পাব বেছি দূৰ নাই আৰু जाला मोनला अबेजों खारगोन नोंलाय हा आं बालायलांबायसोहाय जानो गैयाथ' ओइनो फैदों अबेजों थाङोबा लामाखौ नायबावबायसो ओरै गैया नुवाखैलां थौदो होनबालाय गाखोदो थाब लिसु बैजों हनै एसे माबागासिनो दङ बे जाबाय आंनि फंबाय ओमफ्राय नै बेबो फंबाय ओमफ्राय जाबाय जोंहानि न' ओमफ्राय नै न' बानायगासिनो दङ बैयावबो लिसुआ हनै आबौआ उन्दुगासिनो गोलावलाव लिसु फिथाइ बिराद दङ जोंनाव नै मालाय लांनो खाबाय नै एफा बुरजाखि जायो सोर सोर दं फालाय एफा बुरजा जानाय जि गोजा गोजा थायगासिनो दङ रायखस बायदि जादों सासे थाफाग्राया हो बक्सआव थाफाग्राया सोर सासे गेसाव गोफोन जाजोबदों सोर ओइ आमलागुरिनि फंबाय लोगोफोर आंनि बे हनै सासेया मालाय दैलाङाव ना सारनो जे खागासिनो दङ बेबो फंबाय ओमफ्राय सासेया अबावबा थांबाय ओमफ्राय आबौआ उन्दुगासिनो दङ नै बेनो जाबाय जोंहानि न' दाउ लिसु बिराद गोदै थांजायदाब्ला माने फंबाया इयावसो एबसु फिसावसो थायो नालाय थांफिनसैनो बिनिखायनो बेखौ ससे दोनलांना फैनि आरो आङो नै थाइजौ फिथाइया बिराद गोदै ओमफ्राय ओरैजाय दङ बेरे दुंग्रा सोरजों नों गारि सालाय रोङो नों आयौ खागासिनो दङ ओमफ्राय बे जिखौ मारै जागोन मारै जाया खालामगासिनो दङ नै फंबाया जाबाय ना लायग्रा खबाय मालाय मा ओरैजा बानायगासिनो दङ नै ओरैजायबो नै नोंनि मा नाम नोंनि बाबा नामा मा नाम हो हा मामिनिलाय हा टुनजालि वा टुनजालिरा अनजालिनो नोंनि गन्थंआखौलाय सोरथो लांखो बाहाग्रानियाव थांनो रोङाखैने आजाना नोंनि गन्थंखौ सोर लांखो बाहाग्रानियाव थांनो रोङाखै नोंनि मेगना अबे मेगना दे खिथासाय दे मेगना अबे ए गन्थंआलाय खुगायालाय हाथाया खोमायालाय खानायालाय उदैया आबै बे बैया आबौ बैया आब' ओरै फै नै फैलाय बहाय थांनो नागिरदों अलिबा हा बहाय थांनो नागिरदों ए बे जाबाय आब'नि फिसाला जोंहानि ओमफ्राय जों दा सासे आबैनाव साहा लोंहैनो नागिरदों आरोखि दासो मोखां सुखांखादों नै जेबो फोनाखै मोखाङावबो आजानो उलिबारनो माबा लायनो नागिरदों गन्थं लायनो नागिरदों गोदो गन्थं राननायाव थांनो रोङाखैनो बिनिखायनो गन्थंआ जाब्लाब्ला आंहा नै खानाय राननायाव थांनो रोङाखै ओंखायनो एसे
आंहा हाथाय दाननायाव थांनो थाखाय लोगोफोरनि ओंखायनो हाथाया फेरखं गोजा अलिभार लिभार अलिभार लिभार जोंहानि गामि आरो बे गय बारि गोजा आमार सुसुर बारिर गाव ओइयावसो फैदो सानखो लिसु फिथाइ हानबाय नै ओमफ्राय मैगं दङ लिसु फिथाइ हानग्रा नैबे नै नुवाखै वाव लिसु फिथाइ नुदों इयाव नै हानगासिनो हानबाय एसे हानबावसै मोनबाय अलिभार मोनबाय आयु अलिभार नै नों गोदो गन्थं राननायाव थाङाखै गन्थं राननायाव थाङाखै नों गोदो हो गन्थं राननायाव थांना थाङाखै गन्थं बिजौआ नांजाबाय गथ'आ नुवाखै नायसै माबायदि गथ'आ सोदो दे सिथाइला नायसै नै दे सोथार एसे बोलो हो ओरै आखाइ हमो जों ओरै हमना बोलो होफ्रा ओरै हमना बोलो हो इलाय दे एसे बोबाव मोननैबो औ दे जाबाय दा दे खादो एबाराव खादो दे एबाराव लिसुआखौ खादो दे फुरा जोगोनार बिगासे ना मा होनदों आयं जोगोनार बिगोमाया नै जोगोनार बिराद आयु नायलाय खादो दे फुरा ओरै जोगोनार गोजा आरोखि नै आयं मोनहानि ओमफ्राय जों लांनो नागिरबाय नै सोरबाफोर बायनोबा आयु हनै जोगोनार गोजा सेस जोगोनार बेजों खादो अयथासार जोगोनार दङ जोगोनार बागान जाबाय नङा नोंखौ खादोब्रा नों खानो थांनायखौ खादो सासे हययाव गाबज्रिगासिनो नै नोंखौ सासे रायहरदों जाबाय जाबोदो नै नुवाखै सासे थाइबेसे लादों सासे नै दोननानै जाजाबाय बियो जेबो नङा ओमफ्राय बेखौ नों देन्था गल होबाय नालाय बियो दोनला बै गावदों देन्था गल होबाय बे गावदों बे गावबाय नै एसे जाहैदो खथ'बो गोथाव जागोन चन्द्रमालिनि सादैखौ आबै बस्था दोन्दोंमोन ना गारियाव बस्था फिसा गारियाव सोबायना आङो दङ लायथां जोगोनार ज'आव आं सोदों बे जायगा जानाय नङा दिरुं नागिरदों होमबा दिरुं बेखौ नांगौबा दोननानै जादो दा बेखौ नोंखौ गावदाव लां बेखौ जादो नांगौबा बेथ' गल'नाया बे दा जानांसिगोन बेखौ औ बेखौ दा जानांसिगोन गोरोन्थि खालामबाय आं खानानै रोङाफ्रामा जेबो नङा दिरुङा मेरला दंना दा सफैबा फन हरदे बाव लानोसै नामा हा दे सोदो दे जाहैबावनांगौसो बेखौ गोथाव मोनो मालाय हटेलाव माबायाव हटेल मालिकनो आयु खालामलांबानो मोनजाहैयो आं जेबो नांलादां एसे गोथावसिनथार सान्दुंजों गावनाय सान्दुंजों जेबो नङा अबाव लांगोन हा गारि गाग्रायाव हो गारि खिबु खाजायो नै खोथाबोथ' बिजि दहायना थायाखै बैनिफ्राय लाबोनाया बे मानसि बुरजायावनो माबे
बे गोलावनो इसिनि गिदिर गोलावखौ लांजानो लुबैदोंमोन आं जोलै दोनहैबानो जायो दुब्लियाव गायनो जोंना जायालै होनलाय हायावनो थाइबानो मेरला दङ टाइमा मेला दंमोन ओइ अखा खोला हाथ'नाय नङादां बैस्रानो रानना जाहैदो बे जाबाय जोंनि आबै ओमफ्राय नैबे आयंनि न'मोन आरो नै जोगोनार लादों ओमफ्राय मा नाम होनदोंमोनलाय आबैना चन्द्रमालि आबौनालाय आबौना खोथिया बुदां रं नाम्बार रायलायदों आबैयाव माबानि लादों आबैया ए चन्द्रमालिनि फिसाय मबाइल लालायदों मालायखौ नै खोथिया बुदाङा आयं ओमफ्राय नों माखौ बे गाखोग्रायावनो होजागोन नों ने औ खिबाव माने इदि गाग्रायाव होजागोन दा गोलावनो गाग्रायाव होजायो औ जोंना सायाव गानायलाय माथो दा फैथ'सै देनां फैदो औ नै गाबोन फैफिनगोन ना गाबोन फैफिनगोन माबाने एसे माबा थायो नालाय आबसि नङा बे चन्द्रमालिया सिमेन्टखौबो सुवाखै खोमाहाय अ सिमेन्ट बे बुस्थुया सुखायाखैबा मोनलाय लांबाय आङो मालाय सानैजों गोसावसो लाबोदों दा बे अरजाला मैयावसो जासिखादोंमोन दा बिगुर लेमनानैसो जाखायो बेयावथ' जेबो नङा आखायावसो आमथा थांदों खाना दोननिफ्राय ओमफ्राय बेफारनो बेफारनो थाइजा बेसेबां मोनगोन बेखौ 40 थाखा ए 30 थाखा दामबो माथो दाम दं ओमफ्राय गिदिरा 50 थाखा ए मा आय जोमादैलाय आंनिखाना आं आलु फिसा गसे बायदि अंखाय माथो थांसै थांदो दे थुथु आइ फवालि दालां लोगोफोर मामि बाबामोनहा बेयाव थाया बेवहाय आबै आबौ ओमफ्रायो आंनि आगैमोनल' थायो आरोना ओमफ्रायो मामिमोना सान्तिपुराव थायो सम फैयो बेनिखायनो आङो मामिमोनखौ देखायनो हायासै उनफोराव समफोरा मिलायोबा आङो देखायफिनसिगोन जों थांनाय जाफिनोब्ला ओमफ्रायो लोगोफोर भिडिअखौ होमब्ला बेयावनो दोनथ'नाय जासिगोन गोदान भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय